माथो जादों बुलाय हाजो नायफैनाया सिन्देल जबा सिन्देलाबो गोदान सिखामो गोदानाबो जगारखाबायलै बाथानिमोनलै बाथानिया गथानिमोन ने डाक्टारनिमोन ओमफ्राय दुखुमबाय नों दुखुथ' मोनाखै मोननायालाय अबेसे बिदि जानो नाङामोन आरो होमब्लाबो एसेखौ दुखुमबाय नों सुबिदा जायोना बिदिसो नामा बिदिसो
ओरैबायदि मानसि फैयोना माने साफ्रोमबो आयु डेलि आरोखि मोनाब्लाबो फैगोन फुंब्लाबो फैगोन सानजौफुब्लाबो फैगोन माने सानसेखा आरोखि माने रावबो स्ट्रेन्जरावबो जाया फैबाय थायो आरोखि नै जोंहा मेंनाया हाथारलानो ओरैबायदि फुजिना गोजौ गाखोनानै आंथ' हानाय नङालै मोजाङालाय खिन्थु खस्थ'नो ओरैबायदि खस्थ' जायोना गाखोनायाव फैगोन दैयाथ' मोजाङानो दुगैनायाथ' मोजां बोरैबादि गोलैना हला दा आयौ